बाजाराव थांनो होननानै थांबाय बिसोरो दासिमबो फैनो रोंला आयु 12था जालायलायबाय गाबोनथ' हिनजाव सानैनाबो टेटनि रिजाल्ट होगोन पास जागोन ना जायाथाय गावसोरलाय होनदों गासिबो लिरजोबदों आनसार मानिखौनो हैद जिखि जाया मानोलै सानैनि गेजेराव सासे नङा सासे पास जाबानो जायो मा जाबा जाथों थथ' सालाय बेसेबां जाहोबावनोब्रा आंलाय एबाराव सासे नङा सासे पास जायोब्ला उन्दु जागोन आं बिसिनि सायाव न'आवलाय बेसेबां दाउसा मारियाव बायदि थाबाय थाबावनोब्रा सिरिनो बिसोर सानै थाबासो न'आ गोमो दा बिसिनो गैया मालाय आं हारसिंलाय माथो खालामबाय थानोब्रा न'आवलाय दै बै बगाजुलियावसो सा लोंनानै फैनोसै दसे है जिखि जाया मानो गावसोर माला फैयो फैथोंलै नै माथो दरजायाबो खुलासो थाथोंलै बिदिनो दानो फैफिनगोन नालाय साहा खापसेबो लोंहोथाराखिसै नोङो हा नोंहालाय दहाय दखान मोननायावनो बुंनो हायासैमोन होनबा हाथायाव थांबा जानो लुबैखायो नों बुजिनांगौ ना गाव जानो लुबैबासो सिगां जायो नोङो हा नों बुङाबालाय बोरैथो मिथिनोमोन आंलाय नों बुंबासो मिथिगौमोन ना आंलाय सब समाय बिदिनोखा नोङो आरो नाङाबा आंनो बिदि दख'नाखौ गानखायाबो आङो हा नों फसायाबालाय लानाङा होनखादोंमोन दा आंलाय गावनो फसायनानै लाबा लानानै दाना माला होनखो नोङो हो माला होनखो आं नोंनि बुद्धिखौ गासिबो हमनो हाखाबाय नों जानि बुजिसो बे दख'नाखौ बायहोखादों आंलाय मा बायनो थिनखो नोंखौलाय गावहासो जि मोजां होननानै बुंबाय थानायखायसो आंलाय नोंहाबो बेखौनो लादो होननानै लानो थिनदों आरो आंलाय मा दाय जाखो बेयावलाय गासिबो नोंनिनो दायखा गावहा सिगां दाम गोसानि दख'नाखौ बायग्रोनानै लाबाय नालाय एसे फैसा आग्लायनायजोंलाय मा मोजां दख'ना मोननांगौसै ओंखायनो लाबाय आरो बेखौनो नोंना बेबादि दख'नायासो समायखायो दे आङो बिदि दाम गोसानि दख'नाखौ गानाबानो सुखुवा आङो ओंखायनोथ' हाथाय बाजाराव थांबा दाम गोसानिखौसो मेगन खेबो आंहा नोंनालाय मेगना बिदिनो जेराव मेरावनो खेबलाबायो बिदिनो आंनि हौवाखौबो मेगन खेबैनो सेनानै लाबाय नोङो आंखौ मोनथिया सानदों मावजि बुन्दि दा बे फिस्ला जिलिक जालाक दख'नाखौ गाननानै फिसायनि सिगाङाव ओरै मोसाबाय था नोङो नै माथो बिसोर सानैजों सैमा मावजि अरलायनाय बायदि अरलायबाय थाखो बिसोर गैयैयाव दहाय न'आनो जा सिरिमोन आराम मोनलायलायदोंमोन आङो दा मामा अरलायगासिनो दं हनै जाला बिसिनि खाथियाव थांदेरनांसिगोन हनै दाम गोसानि दख'ना बायदों दा नोंनो दिनै ओंखाम ओंख्रि संनांगौ संखायाबो आङो हैद मानि दावराव जाबाय थाखोब्रा नोंसोर सानैयालाय दहाय फुङावसो नोंसोर सानैजों मिनि खुसि थांबाय हाथायाव आरो दाना सैमा मावजि अरलायनाय बायदि अरलायफैबाय थाबाय अरलायाबा माथो हनै नोंनि हिनजाव फाखुरिया गावहा दाम गोसा दख'नाखौ बायनानै आंनो दाम खमनि दख'नाखौ बायनानै होनायालाय नोंसोर मानो बिदिब्रा सानैजों नायलायनो हायै बायदिलाय मा सामफ्रामबो सैमा अरलायनाय बायदि अरलायबाय थायो नोंसोरो फैसाखौ हरा नङा हरदोंना आं सानैनोबो समान हा बायनानै लानाबानो जायोमोन ना होद जायालै नोंसोरजों आं हानाय नंला नोंसिनि खाथियाव थानो थाखा थफ्लाखौनो बिनि आखायावसो हरबाय नालाय आंनोलाय फैसा बहा हरनो नोङो बे मावजि बुन्दिनि आखायावल' हरो नोङो बेफोरखौ बाद हो नोंसोरो दख'ना खालि अरलायबाय थायो सानैजों गाबोनहाय टेटनि रिजाल्ट होयोनो बेफोरखौ सिन्था खालाम पास जायोना जाया आंथ' पास जाखागोन आं गासिबो लिरजोबखादों नोंनो पास जायोबा आंबोथ' पास जाखागोन दा मा सानदों आंखौलाय आच्छा पास जायोबाथ' मोजाङानोथ' आंहासो उन्दु मोनजागोन माथो टेनसन दंबावो आंहालाय पास जाबालाय थांदो बुरि गावबागाव खामानिखौ मावहैदो आं एसे थान्दारुम जिरायनानै थानोसै गोसो खुसियै पास जायोबाथ' मोजां पास जाबा हामगौ आंहा उन्दु मोनजागोन हैद बिसोर सानैखौ बुजायनो मोसौआसो सान्दुं गोसायाव दै गांलाय लांबाय बियो जानाय नंला बे बारियाव मोसौ मायनायखौसो नायनांसिगोन
बे महारानिया दाबो सिखाराखै दा सिखारनानै गावनि भागखौ सुथोंहाय बियो आंहाथ' गावनि भागनि थोरसिखौ सुखाबाय बे साराय गोसोमखौ बेनो सुथोंहाय थाबबो सिखारा नालाय सामफ्रामबो आंसो सुखायो दिनै सुथोंहाय बियो ला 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 दासो सिखारदों महारानिया जोंहा बोराय बुरि फुंनि थिप्पि जानानै लाखाबाय नै थोरसियाबो सुखाबाय हनै बैयाव साराय आरो डेक्सि दोनखादों जानानै सुदो नोङो मा साराय दोक्सि सुवा आं साराय दोक्सि गाज्रि फाज्रिनो आसुगुरफ्राव हांगार हाबजोबो दुगैनो ओंखारो आङो ओरैनोबा हले अरखियाव आलु मेनानै जागोन बेदर सावनानै जागोन बे समाव बे आखाइ बे गन्थङाव हांगार नांबा जेबो जाया सारायखौबा मुगैयो बियो आं हले जेबो मिथिखाया सामफ्रामबो आंसो मानजिनांगौ सुखाया आं दिनै सुवा आंबो मैयासो आंहा ओरैनोबा नेल पलिस फुनदों मावजि ओइ मावजि खामानि थिनबाथाय हौवाखौल' लेंहरो बियो माथो मा जादों बेरेफुंजानि मावजि सैमा मावजि अरलायनाय बायदि अरलायबाय थागोन नोंसोरलाय बेरेफुंजानि बिदि जानो नाङालै नोंसोर सानैजों मिलायनानै मावलायना मा खामानिनिथो दावराव जादों नायलाय मावजि आब'आ गावहा थोरसिखौ सुनानै आंनो बै मैला साराय दोक्सिखौ दोनदों आइयो नोंसोर सानैजों अनलायनानै रानलायनानै सुब्रा थां मावजि नोंनो सुनानै होदो ना आं सुनो थैखाबाय आंनोबा दिनैसिम थोरसि गंसेबो सुफेरनानै होआखै बेनोबा हले साराय डेक्सि सुनानै होनो नागिरदों बेनो सुनानै होयोबा आंनोबो दिनैनिफ्राय थोरसि लथा गासिबो सुनानै होनांगोन नोङो आं रोंलालै सोर सासेनि खोथाखौ खोनासंनांगौ जाखो खर'आसो भाइरास बायदि जाजोब्बाय आंना न'आवलाय मानसि दंना गैयाब्रा खानाखौथ' गोगोम मोनजाखागोन आदा मानसियालाय दंना गैया जाखोब्रा ए माथो गासिबो दंजोबोलाय माथो फंबाय माबा खबर फै माबा खबर लाना फैदों आं आदा माथो खबरमोन फंबाय खबरा मोजांमोनलै आदा माबा टेटनि रिजाल्टसो लानानै फैदोंमोन आं गामियाव सासेल' पास जादों बेनो जाबाय बाजै उन्दै मा पास जाबाय औ आदा आयै मावजि नों पास जामारबाय मासि मोजां आंनि खाफाला उन्दु मोनजासिगोन आं र'लै आदा र' दाहाय हले साहा मिस्टिया होनांगोन दै आरो बोरमा खासिया हले सिथाराबा गखाया आंना दखान खुलिबोदोंलै बेलेग मानसिखौसो थाहोदों आं थांसै आं नुबाय मावजि आंलाय होनखादोंमोन दा पास जागोन होननानै नोंनासो मोख्रिया माथो पासखौनो जायासै हनै फेलसो जाबाय आंना मावजिया पास जाबाय एथ' गोसो होनानै लिरदोंमोन आङो थेवबो फेलसो जाबावबाय आरो बे मावजियासो पास जालायदों मावजि नोंखौथ' बे बाराव मानसिफ्रा मास्टारनि होननानै गाबज्रिसिगोन आंबो टट'खौ फाननानै नोंनि ड्राइभारसो जानोसैलै नोंबो दरमाजों गारि बायदो आं ड्राइभार जानोसै आरो नोङो दरमा मोनोबा गासिबो एटेम आंनो जमा होजोब मेन्टेनेन्सखौ आं खालामगोन मावजि फैसा नांगौ दा औ होगोन होनायाथ' नाथायबा मोनसे खामानि मावनांगोन मा खामानि मावनांगौ नैबे मोख्रिखौ न'निफ्राय होखारग्रोनांगोन आंखौ जि खस्थ' होखाबाय बियो फैसा नांगौबा बिखौ दानो होखार होनबासो आंनि फैसा थाखा दांनो मोनगोन जागोन सना नों जिखौ बुङो बेनो जागोन ओरैनोबा जों सानैनि गेजेराव सिथिंसो जायो बियो दाखालि नुवाखै नोङो दख'ना बायनो फैसा हरनाया आं नोंनोसो हरखादों ना बेनो हरबा बे गन्डगल खालामगौमोन खोनायाखै नोङो आं मा बुंदों मावजिया जि बुंदों बेनो फुल एन्ड फाइनाल बे जे बुंदों बेनो जागोन थांदो नों न'आव थांदो नोंथ' मिथिखागौ दा सना आं नोंखौ बेसेबां अनो आयौ हाराव बे फाख्रिनि खोथा लानानै आंखौ होखारमारनोसै आंबो थांखाया आंखौ माबा साखर सानदों नामा नोंसोर गोसो जाबानो होखानो हानाय थांखाया आंबो नों मा होनदोंलै आरो थाङासो होनबावदों नोङो लावथिया बोरोब्रा होथारनोसैलां अबाव थांखोब्रा लावथिफ्रालाय दे होमबालाय आं गाबोन समफोरनो थांसै बिनिफ्राय औ थांखादो नों दानो आफाया आंनो 50 लाखनि हाजों न'जों बायनानै होखादोंमोन बे न'खौनो भारा होनानै हारसिं जाहैनोसां हा 50 लाखनि हा
50 लाखनि हा माथो मानसिखौ नायनानैलाय 50 लाखनि हा गोनां बादिखौनो नुवा दे होमबालाय नोंसोर सानैजों जालायलायदो आं गाबोननो थांसै थौदो बिनि खोथाखौ खोनासंबाय थानाङा ओइ मावजि बे आबनाव 50 लाख दंमारो आरो बेनोथ'लै आंबो सानैनो उन्दुनो ओंखाराखै 50 लाखाबो दंना गैमार जाखोथाय गावहा बेफोरखौ एसेबो थाल लाया आरो दंमारोबालाय माथो खालामनो सानखो नोंलाय फाग्लि 50 लाखा दंमारोबा बुरखाय बुरसिबाबो मानसिखौनो लाखिफिनथारनांगोन हंगारजानाय नङा मा नायखे नुखे थालायखोब्रा नोंलाय बुरि हैद बे 50 लाखा मानो थोआ नोंनि धर्माखौ जमा दोननानै बेनि 50 लाखखौ एन्जर बायदि एसे जाना फोजोबजोबनांगौ औ दे नों थिगखौनो सानखादों बिदिनो खायदा बाहायनानै लाखिफिनथारनोसै होमबा बेखौ दे जागोन दे बुरि नों बेफोरखौ जेबो सिन्था दाखालाम मनाल' हरदो दे आं बाजाराव थांना फैनोसै आरो मा लाबोना फैनांगौ ना बेदर गासिखौबो लाबोजोब साख्रि मोननायनि खुसियावनो गासिखौबो जाजोबखानांगौ आरो मैगङा मा लाबोयो नों मिन्थिसिगौ जागोन बुरि ला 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 नै फाग्लाया खाना जानो फैखालायबाय बियो फंबाया दामजायाबानो जाबायलै बहा थांनोब्रा आदा बाजाराव थांनो ओंखारदों नै आं नोमबाजै टेट पास जानायनि पार्टि दङ दिनै बेखौनो खरस लायनो थांनो नागिरदों आङो रलै आदा खबरा जुदासो बाजै उन्दैया पास जायाखै बै जों गामि मंगलनि फिसाजोआसो पास जादों आं रिजाल्टखौ नायस्लिंदोंसो मा फेलसो मा होननाय राव जाखो बेलाय माब्रै नोंनि मेगना नायस्लिंनांगौ जाखो बे लामानि सिख्लाफोरखौ नायनोबा मेगना नोंहा थिल जोंलायलायनो माबायदि मानसि नोंलाय सरि गावहानो रिजाल्ट फैबा नायनो थिनबाय नालाय ओंखायनो आंबो रिजाल्टखौ नायस्लिंनानै फैबाय सरि होननानै मोनफिनो नों बेखौ मानसिखौनोसो अन्थाइजों मेगनाव दिफुगारगोन लांफाय होथारसै नामा बेखौलाय है माथो जाथारदोंब्रा बेलाय आंजोंलाय है आयै जेराय मोनजागोन साननाया मा जाबावनांगौलै सेसखासै जाहोलां बेदर बिसिनो आलु मैथा बाथोन खांख्रिखला बाथोनसो जाहोगोन आङो बिसिनो सेसखासै आइदै खारै उदै साजोबलायबाय आदायाबो आंखौसो बुनो होसोबावदों साला गावनानो हिनजाव सानैया थख्रा खालि गोजा बोरै पास जानो हिनजावनि दायाव आंखौसो होसोबावो बुरे नै मैगङा ए सफैबाय आयौ मैगङाबो आलु गोजासो माथो औ बे आलुखौनो गोथाव संदो ओरैनोबाबो नोंनि संनाया गोथाव जाखायो जागोन दे नों जाग्रा बायदिनो गोथाव संखागोन आङो बिदिनो संदे आं जाग्रा बायदि गोथावनो संखागोन दे हाब मावजि रोंगौथ' नोङो बुरखायनो मा होनदों नोङो मा बुरखायखो आंलाय बेखौलाय आरो नों बेवहाय मा खालामबाय थादों बे ओंखाम संग्रायाव थांनानै मावफाहैनो हाया नों एसेसो आंलाय मा मावफानो आंलाय साख्रि मोनखाबाय दा आरो बेयाव बेदरालाय बोरो माथो आलु गोजासो लाबोनाय नुदों आं लाबोआखै आङो बेदर सेदर बे आलु गोजाजोंनो जा बेदर बहाय आंनि साख्रि मोननायनि खुसियाव बेदर जानो नागिरनायखौ लाबोआखै आरो नोङो आंनि साख्रिनि थाखाखौ लुबैदोंबा आं जेखौ थिनो बेखौनो मावनांगोन नोङो ए आं नोंनि साखर जानांगौ आरोखि फुंनिफ्राय नुबाय आङो देलायनाय आरो सेलफि लानायल' हनै गिदिरा मालाय जि बुजिना फिसायनो मा नांगौ मा नाङा गासिखौबो बियो थाल लायो बिदिसो जानांगौब्रा हिनजावफ्रा नाङालै नोंनि फैसाखौ हनै नोंनि साख्रिनि फैसाया उरायजोब्बायनो जाम्बि नों फेलसोनो बे फाग्ला गथ'आ नायस्लिंनानैसो खोन्थाफैदों दासो हनै खोन्थाहरफिनबाय फेल जादों होननानै मा
आं फेल बोरै फेल जाथावथाव आङो आं फेल जानाङामोनथ' फरिखा समाव मबाइल नायबाय था आरो सेलफि लाबाय था फेल जाबा माथो हनै गिदिरासो फरिखा समावबो फरायनो मोनाखै बियो बेस्रा ओइ बुरि जेरावबो थांनो मोना बेयावनो था आरो बे नोंनि न'नि हाया 50 लाखनि हाखौहाय फानसै दे बुरि आंना मानसि दंखायो फाननानै होगोन बियो बिजोंनो सानैजों रुजु रुमु संसार जानोसै दे बुरि आयु मावजि नों बादि एफा खेस्रा मानसि नुफेराखैमोन आङो मैयाहायबा आंजों लोगो जाबाय आरो 50 लाखनि लबाव दिनै बेजों लोगो जाबाय नोङो मा एसे डेन्जार मानसि नोंलाय ओइ खोनादोंना ओरै फैलाय माथो जाखो नों जेराव थानांगौ दोरखार गैया आंजोंनो थानांगौ दे हाया आं बेयाव गावस्रा मैया आंखौ जि गाज्रि गाज्रि बुंखादों आं बिदि सैमा बायदि रायजाबाय थानो हाया सोर सैमा बायदि बाहायदों नोंखौलाय नैबेनो बेनो नोंखौ बुंग्राया बे आंखौ बुंबाय नालाय आंहा नोंखौ बुंग्रा जाबाय मानोबा बिनि खोथाल' लाग्रा जालांबाय आङो हायना मुलिसो होखोना माखोथाय खालि बिनि खोथाल' लाग्रा जाबाय ओइ बुरि आं बे बाराव जेबो बुंथारला नोंखौ दे नों बावनो थाफिनथारदो आंबो नोंनो मोनसे खोथा बुंनो सानदोंमोन आंनाव 50 लाखनि हाबो गैया न'बो गैया नोंसोर आंखौ होखारबाय नालाय ओंखायनो आंबो बुंफ्लांबाय मा थगायदोंसो नोंबो आयै बे हिनजाव सानैया आंनि खर'नि मेलेमखौ जाजोबसिगोनलै हाला आङो सहायनो नुबाय माबादि थगायसुलि हिनजाव बियो नोंलाय आंखौसो गाज्रि होनदों दा नोंलाय नों थगायाखै आरो साख्रि मोनदों होननानै साख्रि मोनागारा थगायोबा आंबो बे 50 लाखखौ थगायनो मोना नामा बे न'आ आंनिबो थांखाया आंबो ओंखामा आङो संनानै दोनखाबाय ओंख्रिया सानैबो संनानै दोनखा आं हले मोनथिया बेरायनानैसो फैनोसै आं हले संखाया मावजि नों दा संनानै दोननोबा दोन आंबो बेरायनो थांसै आयै मा जाबावनांगौ जाखो बे आंनि संसारालाय आं बायदि टटल ड्राइभारनावसो बिदि जानांगौ जाहैबाय मालायफ्रालाय मारैथो सानै साथाम हिनजाव लायोब्रा आंना बे सानैखौनो कन्ट्रल खालामनो हाला दासो मोनदों दा नाव गंनैयाव आगान होग्रा दासो बुजिदों हिनजाव सानै लानायनि खिथेरा मा जायो माबायदि टेनसन लाबावनो आंलाय खर'आव आं हाला हेटेकखौनो जालालै